जेबो खामानि मावा मानि मावा सानफा थोलो मबाइल थुनानै थाबाय थानो हायो हाय नों आइ? मा दं मबाइलावलाय? आं मबाइलाव थाबाय थानायखौसो नुबाय नोंना मेगना। गावजे नुबानो माबा मोनसे खोथाजों असान्थि खालामो, बेखौ नुदोंना नुवाखै? बे न'आव फैजेननायनिफ्रायनो दिनैसिम सान्थियै थानो मोनाखै आं नोंनि थाखायनो। हाब, नों सानसे थानो हालायै आंलाय माथो बुंखो, माथो खालामखो? ना न'खरनि एसे एनै खामानि मावनो थिननायानो गोरोन्थि जाबाय? सासे सिख्लाया जेब्ला हाबा जायो, अब्ला बियो सिख्लायै थाया आरो हाबा जाखांनायनि उनाव बिहाव बिखुनजोनि न'आव सासे हिनजावहा मा मा खामानि थायो, बेखौ मिथिगौ नोङो। गावनि फिसायखौ मान होनाय, न'खरखौ जोथोन लाखिनाय, न'खरनि खामानि मावनाय, उन्दै जोनोम होनानै मोजां आखल आखु गियान फोरोंनाय, गावनि बिहाव बिखुनजोखौ जोथोन लाखिनाय आरो सनमान होनाय, गावनि देरसिनफोरनि खोथाखौ मानिनाय आरो उन्दैफोरखौ अननाय। बेखिनि गुना सासे हाबा जाखानाय आइजोनियाव थायाब्ला, अब्ला बिनि थांनानै थानायनि लामाया गुसुं जायो। आंनि बुंनायनि ओंथिया बे नङा जे नों माबा मोनसे जानानै बे बुहुमनिफ्राय गोमोरलांगोन होननानै, नाथाय मोदोमाव थांनानै थासान्दियाव रावनिबो सहाय आरो अननाय मोननाय नङा।